गसाइगावआव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै न' आरो साहा बागान खालामनायखौ होस्रांदों। गसाइगाव महकुमा खुंथायनि दैदेननायाव एभिक्सन खालामदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव बेंखन मावख'नि बेन्दोंआव थानाय सोनाब बंग'सीमा श्रीरामपुरनि खोलाहा 15 किल'मिटारसो जानथायाव थानाय पलासगुरि जियाडाङा गामियाव 450 बिघा भिजिआर गमात हानि गेजेराव 310 बिघा भिजिआर गमात हाखौ हास्तार मिया मुंनि सुबुङा दखल खालामनानै लायो आरो खमैबो 20 बोसोरनिफ्राय 300 बिघा हायाव साहा बागान खालामनायजों लोगोसे न' बां गुदाम अफिस बायदि लुनानै दखल खालामनानै लादोंमोन। दिनै गसाइगाव महकुमा खुंगिरिनि जोहै आयेन बेरेखा न' बां लुनायखौ जेसिबिजों सिफायनानै होस्रांनाय जायो। হয়, এতিয়া আমাৰ ইয়াত গোসাইগাঁৱৰ পলাশগুৰি গাঁৱত যোনটো 304 ভিজিআৰ দাগ আছে তাত প্ৰায় আমাৰ 450 বিঘা মাটি আছে ভিজিআৰ গমাত মাটি। তাৰ ভিতৰত প্ৰায় 300 বিঘা মাটিতে এজন সত্তাৰ মিয়া বুলি এনক্ৰ'চাৰে চাহ বাগান কৰি আৰু নিজৰ ঘৰ বাৰী অফিচ গোডাউন এনেকৈ সাজি পালে এনক্ৰ'চ কৰি আছিলে। চ' যিহেতু এইটো ভিজিআৰ মাটি হয় এইটো মুক্ত কৰিবৰ কাৰণে আমি আজি এই এভিকশ্যন ড্ৰাইভটো হাতত লৈছোঁ। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।